आफाया एमिलि खांथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा बिस्कुटजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय बालुमा सिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय आयु गिलु बालुमा सिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आङो साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आङो साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आंनि आफाया एमिलि खांथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा बिस्कुटजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबफैजोबगोन बिस्कुटजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबफैजोबगोन नङा थगायदोंसो आङो नोंखौलाय नङा थगायदोंसो आङो नोंखौलाय फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आङो साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय